जिसया सामफ्रामारि चिरां बिटिआरनिफ्राय नङा होमबा रायजोफोर जोबोर मोजां खामानि मावनायखौहाय जों नुनो मोनदों। स' आंनि फारसेनिफ्राय जोबोर गोजोननाय आं फोरमायदों। बाथ्राखौहाय पलिटिकेल साइड लानानै बाथ्रा बुङाखै रायजोफोर, आङो बबेबा मोनसे पलिटिकेलनि साइड लानानै बाथ्राखौ बुङाखै, बेखौ क्लियार खालामना होग्रोनाय जाबाय। जिहेतु जोङो सिगांनिफ्रायनो नुबाय थादों जिसया सामफ्रामारि गोबां रायजो राजाफोरखौ अनसायबोदों आरो गोबां समावहाय रिलिफआव थानाय न' बां सिफायजानाय इभेकसन खालामजानाय न'खरफोरखौहाय बिथांमोना न' लुनानै होदों, तिरपाल बायनानै होदों, कम्बल बायनानै होदों नङा होमबा। बेबायदिनो गुबुन गुबुन जोबोर मोजां खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। दिनैबो बिटिआरनि बेसेबांबा गोजान गहपुर नङा होमबा रायजोफोर, एसेबां गोजानाव मोनसे न'खरनि थाखाय खोब मोनसे मोजां खामानि मावना होनायखौ जों नुनो मोनदों। स' बबा बबि होननानै जों मिथिनो मोनदों निउसावहाय बेसेरा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै होनना फोरमायदों। IOI न' गंसे PMGY-बो मोनाखै सरकारनिफ्राय, जिखुनु माने न' बां मोनाखै आरोखि। माइरंफोरखौ मोनजादों बेखौ बुंदों। बेनिफ्राय न' लेट्रिन बायदिसिना जिहेतु पन्सायतनिफ्राय जेबायदि अनसुंथाइ मोननो नांगौ गोरिब गुन्द्राफ्रा, बेफोरबायदि आसनिफोरनिफ्राय बिथांमोना बयकट जानानै दं। बयकट जानानै दं माने मोननो हायाखै, सुबिदा मोननो हायाखै। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला पन्सायतनि माखासे दैदेनगिरिफोर लिडारफोराबो फैबाय होननानै बुंदों। बिदि मोनगोन बैदि मोनगोन आमुक थुमुक मोनगोन होननानै बुंदोंमोन, नाथाय मोनासै, बेखौ जों मोनथिनो मोनदों। गोजां बोथोरनि समावहाय बेबायदि गांसे गांनैब्लाबो जुदि गोरिब गुन्द्रानि थाखाय कम्बल गांसे बा गुदुं सि गांसे बायना हैनायाबो बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा नङा होमबा रायजोफोर। जाय खामानिखौ दिनै सरकारा मावनानै होआखै, जाय खामानिखौ दिनै सोरबा धोनि मानसिफोराबो दिनै मावना होनो हायाखै नङा होमबा रायजोफोर। बेबायदि खामानिखौ मावनायाबो जोंनि थाखाय खोब गिदिर बाथ्रा। जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबायदि सुबुंनि थाखाय गोबां गोनांथि। जाय हक बिब्दिनो मोजां खामानिफोरखौ मावलांनो हाबाय थाथों बिथां जिसया सामफ्रामारि, बिथां गेदेमायाहाय बिब्दिनो गोरिब गुन्द्रानि थाखाय मोजां खामानिफोरखौ मावलांबाय थानो हाथोंसै। गड ब्लेस इउ होननानै बुंनांसिगोन जिसया सामफ्रामारि बिथांनिसिम। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा, सेकेन्ड आपडेट बाथ्राया जाहैबाय अमर सिं ब्रह्म आरो दावराय देख्रेबमोननि बाथ्रा फंनैसो र'दे रायजोफोर। गोबां सुबुंफोरानो अमर सिं ब्रह्म आरो दावराव देख्रेबनि बाथ्रा फैबोला स्किप खालामनानै थाङो दै। आं एसे गम मोनो, खोनासंनो बाबाय नङा होमबा रायजोफोर। ससियेल मिडियायावहाय कन्ट्रभारसि, बेबा बैजों बैबा बैजों नङा होमबा, गावजों गाव खोनासंनोबा आमुनि नाङो, आमुनि नांनाया नङा होमबा। आंबो खोनासंनो आमुनि नाङो, थेवब्लाबो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों। एक्सुवेलि पलिटिकेल राजखान्थियारि नांज्लायनाय आलादा, बेनिफ्राय बिथांमोननि जिथु कन्ट्रभारसि बे खोब आलादा होननानै आं सानो। राजखान्थियारि डिबेट खालामलायनाया एसे बेलेग रोखोमनि, कुनु पारमानेन्ट इसु थाया बेयावहाय राजखान्थियाव, पलिटिकेलाव। नाथायब्ला बिथांमोननि जि कन्ट्रभारसि सोलिबाय थादों बेयावहाय बिथांमोननिया एसे हारिनि थाखाय बा मा होननानै बुंगोन बेखौ, खोब मोनसे दुखुनांथावना आरो गिख्रंथावना भबिसत मा जाहैगोन गावजों गाव नङा होमबा रायजोफोर। गावजों गावनि गेजेराव माबायदि अबस्थाफ्रा जाहैगोन लासैनो, बेबायदि थासारियाव जों नुनो मोनदों। दिनै दिपेन बर' साराबो बुंबाय मिडियायावहाय, जुदि अपेन डिबेट खालामनोब्ला होनलायनानै, बिथांमोनाबो दा बिथांमोननोबो नांथारगौ डिबेटखौ नङा होमबा रायजोफोर, अपेन डिबेटखौ नांथारगौ बिथांमोननोबो। गोबां रायजो राजाफोराबो नेनानै दङ, जेनेबा स्रां स्रिं खालामना होनाया मोजां होननानै, जेनेबा अब्लासो रायजो राजाफोरा बुजिगोन नङा होमबा रायजोफोर। बाथ्राया बेसेबां सैथोमार बेसेबां असैथोमार नङा होमबा। अब्लासो खिजानि बिथांमोननि गुलुं गुजुं खेंख्रा खेंख्रि बुंनायफोराबो जोबगोनदां। बिनिखायनो रायजो राजाफोराबो नैबेखौ हास्थायो जे जोंहा दिपेन बर' सारानो होन,
बा सोरबा जोंहा दैदेनगिरियानो होन बिथांमोननि जिहेतु लुबैनाय बेखौ फुरा डिबेटखौ खालामनानै रायजोनि गेजेराव सांसन खालामना होनायानो मोजां जागोन होननानै रायजो राजाफ्रा सानो आरो नङा होमबा। जोबथारनायाव मोनसे आपडेटबाव बेखौबो नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन। जायफोरा नुबाय मोनथिबाय बिथांमोना नायाबाबो थांनो हासिगोन स्किप खालामनानै। जोंहा बनसु गोदानै दाजानाय बर' फरायसा आफाद नङा होमबा रायजोफोर, बिथांमोननि माखासे बिबुंथि होनाय बेखौ बिथांमोननि बुंनायखौनो नोंथांमोननो ससे होनो सानदों। जायफोरा गोसो गुदुं ससेब्लाबो नायलांनो हागोन बिथांमोननि बुंनायखौहाय। दिनै चिरां जिल्ला बनसुनि जानानै जों मोनसे मेम'रेन्डाम होदों। मेम'रेन्डामानो जाहैबाय जोंहा जोंनो बड'लेण्डखौ नांगौ आरो बड'लेण्डनि थाखायनो फिन खेबसे जों दिनै उइन्टार सेसन जागासिनो दं दिल्लीयाव। उइन्टार सेसननि बाजेट जागासिनो दङ। नाथाय बे बाजेट सेसनाव जोंनि बड'लेण्ड एजेन्डाया सोसनजायो। बिनि थाखायनो जों दिनै फिन खेबसे डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। जिहेतु जों दिल्लीयाव थांनो हायिलाय जों डिसिनि थ्रुयै जों बे खामानिखौ मावदों। आरो बेबायदिनो जों दाब दाब जायगायाव जोंनि डिस्ट्रिक्ट उदालगुरियाव होन, तामुलपुरावनो होन, बाक्सायावनो होन आरो क'क्राझारावनो होन जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोङो डिसिनि थ्रुयै जों मेम'रेन्डाम गथायहरदों। जों प्रेसिडेन्टनो द्रौपदी मुर्मुनोबो हरदों, जोंनाव नरेन्द्र मदिनोबो हरदों, हम मिनिस्टार अमित शाहनोबो हरदों, बेनिफ्राय जोङो रामनाथ आठावलेनोबो हरदों, बेनिफ्राय जोङो हिमन्त बिश्व शर्मानोबो हरदों बिथांमोननो। जिहेतु दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे दिनै एथ'ग्राम मुभमेन्ट खालामनायनि उनावबो जों दिनै फुल फ्लेज बड'लेण्डखौ मोननो हायाखै। खेबथाम सोमावसारनायनि उनावबो जोंना बड'लेण्डआ जाना थायाखै। मा खारनाव जायाखै, सोरनि थाखाय बिदि जालांखो, बा सिनियरफोरनि दैदेननायासो भुल जाखो ना माखो जों बेखौ बुंनो हाला। नाथाय जों दिनै गोदान जोलैया फिन खेबसे जोङो बे दावहायाव ओंखारदों जे जोंनि फुल फ्लेज बड'लेण्डआ जेरैखिया जों जाथारनांगौ। जुदि इयुनाव थांना थानोब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांथारगोन। बिनि थाखाय जों फिन खेबसे दिनै आरोबाव जाहाथे जोंनि बड'लेण्डनि स' थालाङा, जाहाथे जोंनि बड'लेण्डआ थालाङा, बिनि थाखायनो फिन खेबसे जों दावहायाव बा दिनै जोङो डिसिनि थ्रुयै जोङो मेम'रेन्डामखौ गथायदों। बर'फोरनि थाखाय फरायसा आफाद हिसाबै आबसुआ दंखायो। बेनि गेजेरावबो दिनै बनसुआ जोनोम जाबाय, बेनि गुबै जाहोना मा? दिनै खुब दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि सिनियरफोर दैदेननाया, आं बेखौनो बुंगोन फिन खेबसे, सिनियरफोरनि दैदेननाया मा गोरोन्थि जादों, जों गोरोन्थि जा बेखौ जों बुंनो थांला। नाथाय जों जे बनसुआ जे जोनोम जादों, जे दिनै बनसुआ जे गोदान जोनोम जानांगौ बा जों मावफिननांगौ जाना फैया। बनसुनि जोनोम जानायनि आन्दोआव जोंहा प्रमद बर' सार दङ। बेनि थाखायनो दिनै बनसुआ जोनोम जानो गोनां जादों। बे प्रमद सार गैयामोनब्ला दिनै बनसुआबो जोनोम जानाय नङामोन। बे प्रमद बर' सारनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। दुखुनांथाव बाथ्राया बे आरोबाव नोंथांमोनखौ आङो मोनथिबावगोन जे कार्बि आंलंआ दिनै प्रेसिडेन्टनि गावनि आखाइजोंनो पार्लामेन्टआ लकसभा उइन्टार सेसनाव कार्बि आंलंखौ लोगोसे डिमा हासावखौ लाफानानै फुल फ्लेज स्टेटनि थाखाय मालाय प्रप'जाल हरबाय जोंना प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मुआ। नाथाय बड'लेण्डआ दिनै गैया। दिनै बे फुल फ्लेज स्टेटनि नामा जाबाय डिमासल। कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै प्रेसिडेन्टआ गावनि आखाइजोंनो प्रप'जाल हरदों पार्लामेन्टआ लकसभायाव दे बे माबाखौ एबारनि बे उइन्टार सेसनाव बे डिमासला जानांगौ होननानै हरदों। आर्टिकेल 117 क्लज ए, आर्टिकेल 274 क्लज ए, आर्टिकेल 117 क्लज 3 अफ इन्डियान कनस्टिटिउसननि गेजेरजों प्रेसिडेन्ट अफ इन्डिया मालाय लकसभायाव मालाय अलरेडि हरखाबाय। होमबा बेसे दुखुनांथाव जोंनि थाखाय, जोंना मानो थालांखो? जोंनि सिनियर लिडारफ्रा बुंबाय जोंखौ एबार जुदि एबार जुदि स्टेटआ जुदि क्रिएट जायोब्ला फार्स्ट एजेन्डायावनो बड'लेण्डआ दं होनना बुंदोंमोन। नाथाय बोरो फार्स्ट एजेन्डायाव बड'लेण्डआ गैया माथो, कार्बि डिमासलासो फैबाय। कार्बि डिमासलासो दुखुनांथाव बाथ्रा नङा होमबा बे दिनै? कार्बि डिमासल मानो फैखो? बड'लेण्डआसो फैनांगौमोन। होमबा जोंनि सिनियर लिडारफ्रा मा खालामना थाखो? मानो जोंखौ बेबायदि अलखदाव मानो खोख्लैखो? दुखुनांथाव बाथ्राया बेसो। दा बे बेलायावहाय बर'नि माखासे गौथुमारि आफादफोरखौहाय मा खावलायनो सानो? आं बेखौनो बुंगोन, ब्लेमिं कालचारखौ गार, गावजों गाव ब्लेमिं कालचारखौ गार। मानि थाखाय बे जायाखै रिसार्च खालामनानै क'र्डिनेसन खालाम। आरो बेबायदि बयकट सोरबा माबा मोनसे सिनियर लिडारफ्रा गावजों गाव माबा मोनसे भुल जादोंबा बे बयकट कालचारखौबो गारनांगौ आरो ब्लेमिं कालचारखौ गारनांगौ। बेखौ गारनानै मानि थाखाय जायाखै बेखौ बोरै मोननो हागोन बिनि खामानिखौसो जों मावनांगौ। बनसुआथ' जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम थांबाय थागोन।
जेब्लासिम जाया अब्लासिम थांबाय थागोन सोरबा जोंखौ होबथानो नागिरबाबो जोंखौ होबथानो हानाय नङा खयबार होबथानो जोंखौलाय खनसे खननै खनथाम होबथाबाय थानो हागौ सानबेसे होबथागोन जोंखौ जेसेबां होबथागोन जोंनि बोलोआ एसेबां रागोन आरो जों खामानिखौ मावलांबाय थागोन